बम्र दस्ति मानिफ्राय मा जालांखोलै मा जानांगौ दंमोन दाय मावदों साजा मोनदों बास आंलाय माथो बुंबावनो आरो जियानो जादोआ मानसिया थाबैनो मोजां जाथोंसै ओमफ्राय डाक्टरालाय माथो बुंदों थफिराम डाक्टराथ' दा खमायाव थांबाय होननानै बुंदों माला हुस फैयो बेखौ गावबो मिथिया होननासो बुंदों डक्टरा हे गसाय अब्लाथ' गसायनि खाथियावसो थांनानै गसायनि हेफाजाब लाहैनांसिगोन साला बुरबगा जात जात खामानि मावनानै लायो सिख्ला गोसो थोनायनि साजाखौ मोनबायानो दा दे थाबैनो मोजां जाथोंसै जेब्ला मोजां जागोन फंसे थाव सोबा हागोन आं बेखौ हामा खोनागासिनो दं बियो खोनाथों खोनानानै एसे राखांथों ओमफ्राय मोजां जाथों आच्छा थफिराम नोङो बम्र दस्तिखौ एसे खबर लाथ'दो दे आंबो दखानाव थाहैनांगौ बापावै गावनि लोगोखौनो गारनानै थांसै होनबा नोङो उपाय गैयालै उदैखौ सुफुंनायनि खोथा दङ दखानाव थाहैयाबाबो दा बोथिसे ओंखामखौ मोनजानाय नङाना दे थां दसे आं थाथ'गोन मोनायाव फैबानो जाबाय आच्छा दे साला बिसालथे जानानै बिराद नोंखौ ताल लानांगौ जाबायलै बम्र खोनादोंबा खोनासंनानै लाखा नोंनि थाखाय आं बिराद खस्थ' मावनांगासिनो थांलाय फैलाय जागासिनो थाब सिखारदो आंखौ आंनि डिउटिनिफ्राय उदां खालामदो माबार सिखार नङाबा थाव होगोन आं नों बायदि मानसिया थाब थैनो मोनाथ' आंजों बुलायनानैसो थैनांगोन नों मिथिबाय खोनादोंना थफिराम मिस्टार थफिराम औ डक्टर माबाफोर गोदान आपडेट नामा बर्थमान जेबो गोदान आपडेट गैया होमबा मानसिया बेफोरबायदि थाबाय थासिगोन नामा जों जेसेबांखिनि मावनांगौ मावजोब्बाय दा जोंनि आखायाव जेबो गैला इसोरनि आखायावसै आच्छा बार' थाइबानि लारु ओमफ्राय मानसिखौ न'आवबो दोनहैजागोन नामा दोनैनो हागोन नाथाय जेब्लाबो मानसिनो टाइम मथे इन्जेक्सन होबाय थानांगोन मुलि होबाय थानांगोन होमबालाय माथोबाव आं लानानै दोनहैनोसै नामा अब्लाबो सप्तासेखौ हस्पिटालावनो दोनथ' आच्छा दे मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंसोर गासिबो खालामजोबबानो जाबाय फैसाखौ आं होगोन नैबे थफिरामा होगोन नोंनि मा जायो बिथाङा आंनि बिसालथे जायोलै बिनिखायनो नायनांगासिनो आच्छा दे माबाफोर गोनां जायोब्ला आं नोंनोनो खोथाखौ फोरमायगोन जागोन दे मिस्टार डक्टर बापावै बिसालथे जानायाबो खम मामुलि नङालै साला सुफादा माला सिरि मोनगोनलै ओइ सिखारदोब्रा सिखारदो जोंहा सानैबो नांलायनांगौ बुलायनांगौ खमलायनांगौ औ फारसेथिं दाउस्रि देलायखौबो जेलनिफ्राय बख'हैनांगौ होनदों नामा बा बिराद खामानि दं माथो थफिराम बिराद खामानि दं माथो आंना मालाया दाय मावग्रा आंहा दाय फोसाबग्रा बिराद मोजां खामानिखौ मोनबाय दिनै बे थफिरामा हेलौ औ आं दासो न'आव मोनफैदों ओमफ्राय साइडआव खामानिफ्रा मोजाङै सोलिगासिनो दङ ना दे आं दा मोनायावबाबो थांगोन बाखि इन्जिनियारफोरा खामानिखौ मोजाङै मावगासिनो दङबा दे आं थांगासिनो मोनायाव गोमैहाय मा जाखोलै अनदोहाय मा होनखोलै नों आंनो फैसा होनो होननाया मा जाखोहाय आच्छा नोंनो फैसाखौ होआखै होमबा आं होआखैथ' आरो गुमै आं देलायग्रा बायनो लिपस्टिक बायनो सेम्पु बायनो होननानै बुंनाया गाव आंनो फैसाखौनो होआखै दा आब'निखौ लोब्बाबो आब' आंखौ रायबालाय मानो रायनांगौ जाखो दे नोंसा नोम्ब'नि सेम्पुखौनो लोबथ' नङाबा फावगालिखौ लोबथ'ना आंनो फैसा नांगौ गुमै ओमफ्राय गुमै आंना चावमिन मम' पिज्जा जानो लुगैदोंमोन बायनानै जादोब्रा बे फावगालिखौ लानानै जाहैबानो जाबायना गुमै नोंजोंसो जाहैगौमोन आं ओइ फावगालि मा मोनबाय थादों नों मा होनदों नों गुमैखौ बिगुमैनाव मोननैसो बुस्थु बिदोंमोन ना आरो सेम्पु बायनो देलायनाय बायनो होननानै फैसाखौ बिबानो बेफोरबायदि मोनबाय थायो नामा आब' आं गुमैनिफ्राय फैसा थाइसेबो लाफेराखै दे हाबानि उननिफ्राय नों बिनानाव दङ होननानै आंखौ खबरखौनो लायाखै दा आं नोंसानाव फैबाय गुमैनाव मोननैसो बुस्थु बिबाय माथो जाखो बिबोनांफोरालाय बिगुमैनाव बियाबा सोरनाव थुपिनांगौ जाबाय गुमै आंनो फैसाखौ हरथादो दे गुमै जागोन दे गुगोल पे खालामगोन आं दानो खालामथार गुमै प्लिज आच्छा दे थेंक इउ गुमै हरबाय दे आं थेंक इउ गुमै लाभ इउ आया आंखौलाय मा नायहाबखो आं नोंखौ नायहाबाखैना आं बेखौसो रागा जोंदों जा थगालिथार मानसियानो आरो ना बिनो फैसा बिबानो होबाय थानाङा नों नारजिबुदां बेफोरबायदिनो फैसा बिबाय थागोन आरो मोनसे खोथा बिबनांफोरजों दा गुलि रायलायखा दांलाय मानो रायलायनांगौ जाखोब्रा रायलाया ओमफ्राय नोंलाय बहा थांनो ओंखारदों आङो दाउस्रि देलायखौ नायनो सानदोंमोन माने दाउस्रि देलायखौ नायनोसै आरो खबर लाहैनोसै डाइरेक्ट आंखौ भिजिट खालामनो होनाय नङा नालाय आङो थफिरामजों थांफानोसै आरो थफिरामनावबो फन खालामनानै बमब्रमाखौ सोंहरदोंमोन दानि बेवहायनो आं थांफानो ओंखारबाय आरोना आं दाउस्रि देलायजों रायलायहैनो लुगैदों बे मानो इसिबां गिदिर खामानि मावखो बेखौ सोंहैनो लुगैदों गियाखै नामा नोङो दाउस्रि देलायखौ लोगो हमहैनो मानो गिनांगौ जाखो दाउस्रि देलायनि जेबो खहा खालामाखैना आङो मानो गिनांगौ आङो रायलायहैगोनसो दा
सोंहैगोनसो आं आच्छा दे नै खोनासं बे थङालिखौ एसे गोजानाव थानो हो जागोन दे दाउस्रि देलायखौसो लोगो हमहैनो नागिरलायबाय जारलासो दा आरो फैनानै माबा मिबि होनफैयाबानो जाबायलै आंखौ बिनि सायाव बिनानावा आंखौ जंखायनायखौ नुबावबायसो गैला आरो दा मोनायाव आंखौ जावफैयाबानो जाबाय फारसेथिं बिनानावाबो जोबोद एदाव सुलिलै बेना बिब' रांखिनिखौ मिथियाखै बियो बुंनानै दोनाबा जानाय नंला गुमै माबायदि नुदों गुमै आंलाय माथो बुंबावनोलै मोजांखौनो नुदों खोमा अ गुमै मानो नोंलाय गिलुं गिलुं रायलायो आंजों बिबनांफोरखौनो गियो आरो बांद्राय आथा सिथा दा रायलायसैलै बिबोनां बिब'आ नुबा आंखौसो रायगोन बे आब'आलाय रायखायोना सिरि सिरि आंजों रायलायखुमाबानो जाबायना दे रायलायगोन अके गुमै बाय बाय मालाबा गाज्रियैनो बिब'बो बिनानावबो खैफोदाव खोलैयाबानो जाबाय आंखौ नोंखौ लोगो हमनो मानसि फैदों रावखौबो लोगो हमा बे मानसिया गले गले खावलायगासिनो लोगो हमहैथां सोरथो फैदोंहाय हौवा ना हिनजाव हौवा मानसिसो हौवा मानसि सोर लोगो हमनो फैदों आंखौलाय बायलै लोगो हमा होनबाबो लोगो हमफैबाय थायो सोरथो इसिबां लोगो हमनो लुगैग्रा जासोदों आंखौलाय आयौ बाला नोंसो आरो माथो सोरबा हौवा मानसिसो लोगो हमनो फैदोंबालाय आंखौ औ थफिरामजों आंजों नोंखौ नायनो फैदों थफिरामा असिजों रायलायगासिनो दावसो देलाय इसिबां रागा जोंथारनाय होनबा नोङो आंनाव जेबो सोंनाङा मिथिबायना आं रावनोबो जेबो सोंनायनि फिननाय होनो गोसो गैया नोंसोर आंखौ मिनिनोसो फैदों नङा होमबा आं नोंखौ मिनिनो फैयाखै दावसो देलाय नोंनि जायगायाव आं थानायमोनब्ला मा थिग आंबो बिदिनो मावगौमोन नाथाय आयेनखौबो जों आखायाव लाजायाना दावसो देलाय जोंखौ खस्थ' होनाय मानसिफोरखौ जोंबो साजा होनो लुगैखायो नाथाय जों साजा होबा गावबो साजा मोनफिनो आं जेबो खोनासंनो लुगैया आं बेखौल' मिथिबाय आरो आं बेखौल' बुजिना मोनबाय आरो बुहुमाव नोङो जेसेबां लयेल थागोन एसेबांनो खस्थ' मोनगोन गोदो आं सिख्ला समाव थङालि बाङालिमोन जेबो खस्थ'आनो नङामोन आंहा रावबो आंखौ दुखु होनायनि खोथायानो फैयामोन खालि आंखौ सेंग्राफोराल' मोजां मोनामोन आरो नाथाय हाबानि उनाव आंथ' टटेल सोलायबायना बम्ब्रनि थाखाय अब्ला बम्ब्रआ आंनि अननायखौ नुवालासिनो मालाय हिनजावजोंसो लाइन मारियोबा आंनि गोसोआ गावा आरो बेसेबां गावगोन आंनि गोसोआ नों मिथिगौ आं हिनजाव मानसि जानानै हिनजावनि दुखुखौ मिथियाबा आं हिनजाव मानसियानो नङा आं नोंनि दुखुखौ मिथिदों नाथाय आं बेखौल' बुंदों आरोना नोंहा बेफोरबायदि जोबथेसालियाव थानायनि जेबो माबा गैयामोन बम्ब्रखौ साजा होबाबो एसेबां गाज्रि सुनाङामोन आरोना नोंबो खस्थ' मोनफाबायना दा जाय मानसिया आंखौ थगायदों बे मानसिनि थाखाय आङो जिन्दगि भर आङो बरबादबो जाफागोन खालि आं रावजोंबो थगायजाया मिथिबाय दे आंलाय माथो बुंबावनो नोंनि खबरखौनो लानो फैदोंमोन आं हापां नोंथ' सासे मोजां बिमा आंथ' मोजां बिमाखौनो जानो हायासै अन्नानै आंनि फिसाजो थाम्बै देलायखौ एसे नायहोलांगोन ना प्लिज अन्नानै थाम्बै देलायनि सिगाङाव दावसो देलाया थैबाय होननानै खिन्थानो हागोन ना आं थांना थासान्दियाव आंनि फिसाजोजों मुगै जानानै थानो गोसो गैया नों इसेबां साननो नाङा गासैबो थिग जाजोबगोन दे दावसो देलाय नों जेबो टेनसन लानाङा नोंनि थाखाय आं उकिल एरेन्ज खालामखाबाय ओमफ्राय सोरबाफोर माबा मोनसे सोङोबा उकिल गैयालासिनो आं जेबो खोथा बुङा माबा मोनसे आंनाव सोंनायनि सिगां आंनि उकिलजों रायलाय होननानै बुंबानो जाबाय आंनि थाखाय बेफोरखौ जेबो खालामनांला बाय आं खालामा होनबाबो खालामालासिनो थानो हायाना नों आंनि न'खरनि मानसि जाबाय आंनि हिनजावनि बिब' जाबाय नोंखौ बोरै गारनांगौ जाखां दावसो देलाय नोंखौ हेफाजाब होआबा आंनि हिनजाव बादालि आंखौ नायनोनो बागोन माथो बेनिखायनो आंनि हिनजाव बादालिनि दुखुआ आंनिबो दुखु नों टेनसन लानाङा नोंखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामगोन जों मिथिबाय दावसो देलाय गोसोखौ हमथानानै था आरो रागाफोरखौ एसे खम खालाम बाखि आं दं केदिखौ लोगो हमनायनि टाइमा बारबाय आच्छा दे 2 मिनिट दावसो देलाय नोङो थाम्बै देलायखौ लानानै एसेबां टेनसन लानाङा औ थाम्बै देलायखौ लानानैलाय मानो एसेबां टेनसन जादों नोंलाय आं बादालिखौ गारबोखाबायना नों टेनसन लानाङा नोंनि फिसाजो थाम्बै देलाय नोंनि बिमा आरो नोंनि बिखुनजो गासिबो मोजाङैनो दं नाथाय बम्ब्रमायासो खमायाव थांबाय बायलै बिनि खोथा बुंनाङा आंनि सिगाङाव खमायावसो दङ आरो बियो औ खमायाव थांबाय डाक्टरा बुंनाय बायदिब्ला माला हुसाव फैगोन मिथिया होननानै बुंदों नाथाय फैगोन होननानै बुंदों आरो मोजांसो बम्ब्रमाया थाबैनो हुसाव फैयोबा अब्ला नोंनि दायाबो खम जागोन आं बुंबाय दा मा जायो जाथोंसै नांला आंनो बे जिउखौ नांला होनबानो जायो नामा मानसिनि जिउखौ मानसिनि जिउआ बेसेबां मैल'बान नों बिदि बुंनाङा मिथिबाय इसोरा बोराबो आच्छा दावसो देलाय नों बांद्राय रागा जोंबाय थानांला गासिबो थिग जाजोबगोन आं बम्ब्रमाखौबो मोजां खालामगोन नोंखौबो जेलनिफ्राय उदां खालामगोन बास आंनि सायावल' फोथायनाय लाखि आफां थौदो नायथार दे आंनि फिसाजोखौ जागोन दे टेनसन लानाङा नोङो नोंनि फिसाजो थाम्बै देलायखौ आं मोजाङैनो नायगोन अके बे
दाउखा बे ओंख्रिखौ जानो खोन्थाबाबो मानो जाजोबासै बेलाय आरो ओंख्रियाबो हनै खुरैयाव जेरै दं एरैनो दंथारो जादोंना जायाखै बेलाय बायदि गथ' जागोनथाय ओंख्रिखौ गुदुंखौल' जाना मोजां मोनो गुसु ओंख्रि जालायि बोरै उजिखो बे सासेया हांग्रि सना हेपि बार्थडे आइ लाभ इउ मानि हेपि बार्थडे जालाबाय थाखो नोंहालाय ओमफ्राय आंनि उन मा जाबाय थादों माने हांग्रि सना आं गोदो नोंखौ बुजियाखैमोन दिनै बुजिबाय आरो आंनि मोजां मोननाया बारानिख्रुइ बारा जाबाय लासिंसिं फिसा फिसौ देरनायफ्राव बांद्राय जानला मानला बुंबाय थाथारनांला नोङो बाथारबाय आं चला बुरखायबाबो बुरखायजाया अनबाबो अनजाया आंहा आरो बिदिनो गिदों आरो बोरैबा उदैयाव गेव होजानो नङाबा आं नोंखौ बुरखायबाय थानो टाइम गैयाना आंहा एमएलए मानसिया बेफोरबायदि बुरखायबाय थानो टाइम थायो नामा आंहा दाउसो देलायनि बेफोरबायदि महरखौ नुनानै हान्थु खिला लोहो लोहो ख्लं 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 मावजोबलायदों दा हरावबो साबधान जानानै उन्दुआबा जानो हानाय नंला बोरैबा रागा जोंनानै गोदनायावनो हाफ्लंबा मा जागोनलै आंहा बिराद गिबायलै आं रायजोफोर बिराद गिखुमानाय हाबनानै थाबायलै आंनाव हांग्रिमोननि सनाया आंखौ बिदि खालामगोन ना खालामा देलाय खोन्थालाय आच्छा बारु थाइबानि लारु दोनथ'बाय